Hello guys, खुलुमबाय गासैनिसिमबो so welcome to my YouTube channel so लोगोफोर नोंथांमोनखौ आं next थांनाय भिडिअआव नोंथांमोनखौ आं गासैखौबो प्रे खालामनो थाखाय जितु बुंदोंमोन नोंथांमोना गोबाङानो आंखौ जोबोद सापर्ट खालामदों आरो गोबाङानो आंनि आइनि थाखाय आंनि बिमानि थाखाय जोबोद सापर्ट खालामदों ओमफ्राय नोंथांमोना जोबोद प्रे खालामबाय अब्लाबो आङो लाखिनो हायासै बे आं बुंदोंमोन जे बे वालखौ बे बारनो हाबानो आइया जाहा आइया साक्सेस जागौमोन नाथाय बारनो हायासै थ' बेखायनो दायो जोंहानि आइया डेथ जाबाय थ' डेथ जालांबाय थ' जोबोद दुखुनि सान अब्लाबो आं भिडिअखौ एगारगोन मानोना मोनसे बे भिडिअनि गेजेरजोंनो आं मोनसे मेसेज होनो लुबैयो थ' जाहानि आइनि बेरामा जाबाय लिभार एन्ड किडनि बेफोरो गासिबो डेमेज जालांदों मानि थाखाय डेमेज जालांदों बेफोरखौबो आं एसे बुंनो लुबैबाय मानोना गोबांनि गथ' गथायाबो गोबांनि बिमा बिफायाबो ड्रिंक खालामो सोरबा बे गामियाव थानाया किसुमाना बिनिनो सेरेब जखाय लोङो थ' नोंथांमोनाबो एसे बिमा बिफाखौ नायनानै बिथांमोनखौ एसे बुजाय थ' दिनै आं बुजायनो हायैनि थाखायनो आं गावनि बिमाखौ खोमाना लानाय जाबाय दा मानोना जाहा आइनिया मेनलि बेरामा जाबाय लोंनायनि थाखाय जादोंमोन थ' टाइमलि जाहा आइया ओंखाम जायामोन लोंनानै बिदिनो उन्दुलाबायना थायोमोन थ' बिदिनो आंबो जेखानो हायो आं नायदोंमोन नाथाय नायसननो हायासै थ' नोंथांमोना दानिफ्रायनो आंनि लोगो नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननि बिमा बिफाखौ जुदि अरायसम नोंदो थाजानो लुगैदोंबा थ' नोंथांमोनाबो एसे बिथांमोनखौ केयार खालाम जिहेतु जोंखौ जोंनि बिमा बिफाया फिसानिफ्रायनो केयार खालाम जोंखौ लामा दिन्थि दिनै आं लाखिनो हायासै आरो बिथांमोनखौबो जों देरनायनि लोगो लोगो जों बिथांमोनखौ केयार लानो जोंनिबो टाइम फैदों थ' बेखायनो नोंथांमोनाबो एसे बिमा बिफाखौ केयार खालामनो नाजा मानोना आं दिनै केयार खालामनो थाखायनो दिनै आं बिमाखौ खोमाना लानाय बायदि जादों थ' नोंथांमोनाबो एसे केयार खालाम आरो जाय बिथांमोननि बिमा बिफाया लोङा जिखुनु जाया बिथांमोनाबो आलादा मोनसे बेलेग बेराम जाबाय बिथांमोनखौबो केयार खालाम आरो गासिबो बिमा बिफाखौ नांखागौ जिहेतु जोंखौ फिसानिफ्राय फेदेरनाय 9 माह उदैयाव लानानै जोंखौ दिनै जोंखौ बे लामासिम फैनाय आरो लोगोसे जों बे बुहुमखौ आइमोननि थाखायनो नुनो मोनदों स' बेखायनो जोंनि जिखुनु खामानिनि फार्स्ट खामानि जाबाय जों बिमाखौ नायनांगौ बिमा बिफाखौ स' गासैबो सापर्ट खालाम आरो बिथांमोनखौ एसे नोंथांमोनाबो गाइड खालाम लागैबा जुदि अभारद्राय लोङोबा बिथांमोनखौ दमनि गेजेरजों एसे दमबो होनांगोन एसे बुजायनांगोनबो अभारद्राय लोंनाया लोंखायो गासैबो लिगेलि लोंनो हो आरो लिगेलि जिखुनु खामानिखौ मावनो हो होमबानियानो नोंथांमोननि बिमाखौ अरायसम मोनबाय थागोन स' दिनै आं खोमाबाय थ' नोंथांमोना कमेन्ट खालाम आं जेनेबा आंनि बुंनाया जादोंना जायाखै बा किसुमाना आंनि बुंनायदों सोलोंनो हादोंना हायाखै बा आंसो सोलोंनो बाखि दोङो नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालाम आरो गासिबो आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंनि चेनेलखौ गासिबो सापर्ट खालामगोन होनना आसा खालामबाय आरो गासिबो आंनि आइया जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोन थाथों होननानै गासिबो प्रे खालामो स' नोंथांमोनखौ आं बेखिनियानो बुंनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों स' नोंथांमोना गासिबो प्रे खालाम जाहाथे आंनि आइया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो स' नोंथांमोना प्रे खालाम नोंथांमोनाबो आरो आंथ' दायो जोंहानि न'आव आर'ज सोलिगासिनो दङ दिनै 4 days सानब्रै जाहैबाय दिनैजों सानबा रानिं थ' बे आर'ज गाबनायनि फुटेजखौबो आं एसे देखायगोन
ओमफ्राय आइखौ जिहेतु सावनाय जायो जोंनि बर' समाजाव थ' बेफोरखौबो आं एसे देखायगोन जेखोनो हायो स' नोंथांमोनखौ आं गासैखौबो देखायनो नाजागोन माबायदि जाबाय आं बेखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों जिहेतु गावनि जिउखौ गावनो खोमाना लानाय बायदि जायो किसुमान माबानि थाखायनो गावनि जिउखौ लाखिनो थाखाय किसुमाना लाखिनो थाखाय नाजाखाया गावनिबो नाजानाया नांगौ थ' अभारद्राय जुदि जिखुनु बुस्थुखौ अभारद्राय जों जायो लोङो अभारद्राय जुदि खालामोबा बे अनिस्ट' खालामखायो माबा खालामखायो आरो जिहेतु थ' नोंथांमोनाबो बेखौ एसे नायदो गासैबो आरो आंनि बुंनायाबो किसुमान गोरोन्थिबो जालांनो हागौ गासैबो निमाहा होबानो जाबाय स' बेखिनियानो आरो नेक्स्ट भिडिअ आं लाबोगोन जिहेतु जोंहानि आइनि बहुत खामानि बाखि दङ बेफोरखौ आं गासैखौबो नोंथांमोनखौ भिडिअनि गेजेरजोंनो जाखानो हायो आं लिंगोन आलासि आरो जाय बिथांमोना खबर लानायसो फैनो गोसो दङ फैनो हागोन आंनि न'आ जाबाय खैराबारि मेन टाउननि खाथियावनो सेलायमारि होनना बुङो जोंनि गामिखौ सोरबाफोर फैयोबा फैजागोन दायो जोङो 7 दिन आर'ज गाबगोन जाहानाव 7 days थ' बेयाव नोंथांमोना खबर लानोबा फैनो हायो जोंहानि न' आं भिडिअनि गेजेरजोंनो गासैबो फोरमायबाय आरो खुलुमनाय आंनिफ्राय बाहरबाय स' थेंक इउ स' माच एन्ड बाय बाय